जलाइस्रि गोजौ फरायसालिनि 70 सासो फरायसा फरायसुलिफोरनि मोनसे बाखनायथाव हाबाफारि। नंगौ, थारैनो बाखनायनांगोन। एबसु बुङोब्ला जों गासैबो फरायसा फरायसुलि आरो बर' हारिनि मोनसे गोथार आफाद। बे आफादखौ फोथांनानै लाखिनांगौआ जों बयनिबो बिबान। मख'जाथावदि क'क्राझार जिल्ला एबसुनि खुंगा 55थि थान्दै जखन्थाया फैगौ जानुवारि दाननि 12, 13 आरो 14 खालारखालि सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों जलाइस्रि गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव खुंफुंनो साखाफारा खालामनाया सोलिगासिनो। बेखौनो नोजोर होनानै जलाइस्रि गोजौ फरायसालिनि फरायसा फरायसुलिफोरा फोथाराव थानाय दाखोर दालाफोरखौ साखोन सिखोन खालामनो थाखाय मैखोमै बाहागो लानानै फोथारखौ समायना खालामो। आफादनि खुंगा 55थि डेलिगेट कनभेनसन, बे डेलिगेट कनभेनसनखौ मोजाङै मोजां जाफुंसार होनांगौनि थाखाय जोङो जलाइस्रि गोजौ फरायसालिनि जानानै फोथाराव थानाय जेनाखि दाखोर दाला, बे दाखोर दालाखौ सिबस्रांनानै हेफाजाब होनाय जाबाय। जोङो गासै 70 जनसो फरायसाफोरा दिनैनि बे सिबस्रांनाय हाबाफारियाव बाहागो लादों। जोंबो साफा साफा फरायसा, बेनिखायनो सिबस्रांनाय हाबाफारियाव मैखोमै बाहागो लानानै मदद होनाय जादों। Good news for everyone. For the academic year 2024-2025, admissions to playgroup, nursery, LKG and UKG are underway at Vidyavili Kids School in Habubari, Kokrajhar. This Vidyavili Kids School has many facilities for students like smart class and daycare, indoor, outdoor game, art and craft workshop, playful learning, environment and dance room, modern teaching aids, audio visual room, good teachers, student one-on-one training on one language and speech development, experienced teachers, green knowledge. Why are you waiting for the admission? Call 6900 304050 for more details.